जाख्ल'नाय गैयै UPPL सोरखाराव जाख्ल'नाय नुथाय। प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकाराव हाथरखि नुहोनाय गंसे न'। UPPL नि दैदेनगिरिफोरनि जाख्ल'नायनि सायाव भकतपारा दख'रा एबसुनि गोख्रों अजद। फिल्डखौ डेभेलप खालामनायनि मोनसे स्किम बेखौ बिथांमोना मोजाङै साक्सेसफुल खालामासै। रांफोरखौहाय बिथांमोना 720L नि भितरावहाय 17L खौनो बरनबाय, किन्तु खामानिफोराहाय मोजाङै साक्सेस जायाखै। बेफोर बिथांमोनखौ बिबान होदोंमोन बे खामानिखौ मावनो थाखाय, बिथांमोनाहाय थाबैनो बे खामानिखौ मावफुंनांगौ। प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखाराव जौगानायनि खंख्ला। स्किम मथे दंमोन बेखिनि खामानिखौ बिथांमोना मावाखै आरो जिखिनि खामानि मावदों बेबो जेबो क्वालिटिनि खामानि जायाखै। गासै 20 लाख रां बे स्किमनि थ्रुयै भकतपारा बड' स्पर्ट्स क्लाबनि जि गेलेग्रा फोथार बेनि इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय खामानि मावनो मोननाय जादोंमोन आरो दिनै बेयो फैयै फैयै 5 बोसोर बारबाय। 5 बोसोर जानायनि उनावबो बेनि जि इनफ्रास्ट्राक्चार बा डेभेलपमेन्ट बेखौ जोङो नुनो मोनासै। मुदैबारि UPPL ब्लकनि लोगो आफादगिरि फकन चन्द्र बर' आरो ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि उत्तम बर'नि गेदेर जाख्ल'नाय। दा हालामनि जौगानायनि सार्थआव, गेलेग्रा फोथारनि जौगानायनि सार्थआव बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गेवलां मेल लादोंमोन। बे गेवलां मेलनि गेजेरजों आफादगिरि महरै फकन चन्द्र बिथांखौ सायख'दोंमोन। उत्तम कुमार बर' बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै नैबे स्किम बे आसनिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनखौ हालामनि रायजो राजायानो सायख'नानै होदोंमोन। नाथायबा जोङो गासै रेकर्डखौ जोङो नायोब्ला बिथांमोननि गासै जाख्ल'नायनि जि दस्तावेज बेखौ जोङो नुनो मोन्दों। अलरेडि डिपार्टमेन्टजों जों सावरायखांबाय आरो सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनाबो बेबस्था लानायखौ फोरमायदों। बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिनि सायाव जोङो मेम'रेन्डाम हिसाबै जोङो गथायनाय जागोन। गासै 17 लाख रांखौ दिहुननायनि उनावबो मावफुंजायाखै होननानै दिनैनि सानाव अजद दिखांदों भकतपारा दख'रा दुलाय बर' फरायसा आफादनि मावसोम हान्जाया। BTC खुंथायाव थानाय राजखान्थि हान्जानि दायो बिथांमोना गोहोगोरा बिबानगिरि। बिनि थाखाय BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांखौबो खावलायगोन जाहाथे बिनि सायाव मोनसे प्रपार इनकुवारि आरो तदन्तआ जानांगौ। मानोना जोङो डकुमेन्ट्सखौ जेला जोङो इनकुवारि खालामनानै जोङो नायो, जोंनि हालामाव थानाय आसाम ग्रामीण बिकास बेंक बेयाव 17 लाख रां अलरेडि उइथड्र जानायखौ जोङो नुनो मोन्दों। नाथायबा जिबायदि 17 लाखनि डेभेलपमेन्ट जानांगौमोन, जे फुल फ्लेजेड हौवा बा हिन्जावनि ड्रेसिं रुम, अफिसियेलफोरनि थाखाय ड्रेसिं रुम, सोरगिदिं बाउन्ड्रि वाल, जोंनि आर्ट फिलिं, प्रपार कार्पेटिं जिबायदि जानांगौमोन दिनैसिमबो बेखौ जोङो जानायखौ जों नुनो मोनाखै। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला रायजोनाङै चिफ मिनिस्टार सामग्र ग्रामा इउनियन योजनानि गेजेरजों 2017-18 मायथाइयाव रायजोनि गुबुन गुबुन थावनिफोराव आसाम सरकारनि स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टनि सिङाव फरायसालि फरायसालिमा आरो क्लाबफोरनि फुटबल प्लेग्राउन्ड डेभेलपमेन्टनि मुङाव गंफा न' लुफुंनो थाखाय 20 लाख रांनि माव बिथांखि होनाय जादोंमोन। भकतपारा हालामनि मोनसेल' गेलेग्रा फोथार बड' स्पर्ट्स प्लेग्राउन्ड, बेयाव बै समनि आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांनि मोनसे सिमांनि मोनसे प्रजेक्टमोन जे सारा आसाम नाङैनो 500 बेबायदि गामि ओनसोलाव गेलेग्रा फोथार जौगाहोनाय बा डेभेलपमेन्ट खालामनाय मोनसे थांखि बिथाङा लादोंमोन। थिग बेबायदिनो नैबे भकतपारा हालामावबो वान अफ द प्ले फिल्ड हिसाबै जोङो मोननो हादोंमोन 20 लाख रांनि मोनसे स्किम। आरो भकतपारा हालामनि रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बै स्किम इमप्लिमेन्टेसननि थाखाय 2 हालामनिनो सुबुं आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि मोनसे आफाद दानानै बिथांमोनखौ बिबान होनाय जादोंमोन। नाथाय गोलाव सम दिनैसिम जि थासारिखौ जोङो नायोब्ला जे गेलेग्रा फोथारा जेरैबायदि जौगानांगौमोन
जेबायदि डेभेलपमेन्ट जानांगौमोन बियो इनकमप्लिट जानानै थाबाय बरन्स जोङो नुबाय बेयाव जाख्ल'नायनि मोनसे गेम सोलिनायखौ जों नुबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गेलेनाय बिथिङाव सुबुं धोन आरजिनो हानाय भकतपारा ओनसोल बायदि एबा इन्टारनेशनेल एथलेटिक्सआव मुं लाखिनाय खारनायनि रानि बड'लेण्ड एक्सप्रेस खनजलता बर'नि ओनसोलखौ दिनैनि सानाव लासिंसिं खालामबाय सानै दुथां मुदैमारि UPPL ब्लकनि लोगो आफादगिरि फकन चन्द्र बर' आरो ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि उत्तम बर'आ। जोंनि हालामाव कुनजलता बर' आब' दं, बिथाङा इन्टारनेशनेल एथलेटिक प्लेयार सासे। बिथांनि जायगायावनो दिनै बेबायदि जाख्ल'नाया जायोबा दिनै जोबोर दुखुनांथाव बाथ्रा जागोन। बिथाङा बे फिल्डआवनो प्रेक्टिस खालामनानै दिनै इन्टारनेशनेल सासे प्लेयार जाहैदों आरो दिनै बे फिल्डखौ जोङो बेबायदि सोरबा सासे सानैनि जाख्ल'नायनि गेजेरजों जोङो फेलें खालामना लायोबा बे जोंनि थाखाय मोजां जानाय नङा। बिनि थाखाय आङो खावलायगोन जायफोर बिबानगिरि बिथांमोनखौ जों दखरा एबसुनिफ्राय बिबान होनाय जादोंमोन बिथांमोना थाबैनो बे खामानिखौ साक्सेसफुल खालामनांगौ।